गोजाम अडिअ जानांगौ। हाय एभ्रिवान, खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो। दिनै माने फुंजानि सिखारनानै मोखां गन्थं सुस्लाब लायाखै आङो। नैबे मोनसे अडिअखौ मोननानै बा नैबे मोनसे दिपेन बर' सारा गावनि कल रेकर्डिं रायलायनाय मैखोम बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोमजों रायलायनाय रेकर्डिंनि सायाव क्लेरिफिकेसन होदों बा बाथ्रा बुंदों। नै बिनि थाखायनो आं दिनै नोंथांमोननो नैबे क्लेरिफिकेसनखौ दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंदों बेखौ नोंथांमोननो फोरमायनो होननानै आङो लानानै फैदों। दा नोंथांमोना जाहाथे बे दिपेन बर' सारा अडिअ भाइरेल जानायनि सायाव मा बाथ्रा फोरमायखो नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो, बिनि उनाव आं नोंथांमोनजों सावरायफिनगासिनो दङ। बेखौ लानानै आङो एसेबो माने गोसोआव बेबायदि आंनियाव साननाय फैयाखै। बबे समाव मानो बुंदोंमोन आं बेखौबो गोसोखांफिननो हायाखै। आरो बे कल रेकर्डआ माने बेसेबां रियेलिटि दङ, बे एडिटेड ना मा, बेखौबो बिजिरनानै नायनांगोन। बिनि सायाव आङो जोंनि एबसुनि लेभेलनिफ्राय तदन्त खालामदों। दा जाय बिथांमोना बेखौ भाइरेल खालामदों, जाय बिथांमोना बे रेकर्डखौ दामदों, बिथांमोननि सायाव निस्सय बिनि सायाव तदन्त जागोन। आरो मा उद्देश्य लानानै मा थांखि लानानै बिथांमोना खालामदों बिनि सायावबो नोजोर बोनांगोन। बबेबा टाइमाव बेबायदि माखासे खोथाफोर थासारिफोर फैयो जातिनि सार्थआव, इउनिटिनि सार्थआव। मालाबा दुलाराय बर' फरायसा आफादा हारिखौ जोङो खौसे खालामनाय, हारिखौ जोङो बजबनाय आरो राइटखौ राइट, रंखौ रं जोङो बुंनायनि थाखाय हाबा मावबोनांदों। दा बेखायनो बियो गोजाम अडिअ जानांगौ, खिन्थु बेयाव माखासे एडिटेड फ्रेक्सन दङ। आरो दिनै माने कम्पिउटार बा नोङो माने मा दिनै एआइनि आर्टिफिसियेल इन्टेलिजेन्स डिजिटेलनि जुगाव गोबां बेबायदि एडिटेड जायो। आंहा रावनिबो सायाव बेबायदि आक्षेप बा गाज्रि मोननाय गैया। आरो बे दिनैनि तारिखाव जेबो रिलेभेन्सि गैया। आरो स्पष्ट बाथ्राखौ जुदि बुंनांगौब्ला बर'नि मोननै रिजनेल राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' खालामनानै बा मोनसे बुजाबुजिनि आधाराव बर'नि जातीय सत्ता, अस्तित्व, थामोन्था रैखाथि, माहारिबादखौ लानानै आवगायलांनांगौनि थाखाय जोङो ग्रेटार इन्टारेस्टआव आपिल होदों। आरो बिनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथां, खाम्फा बरगयारि बिथां, रबिराम नार्जारि बिथांजों आङो अक्ट'बर दाननि फार्स्ट उइकआव आङो जिरायदों, सावरायदों, खोब गोथौयै सावरायदों। प्रमद बर' बिथांजोंबो सावरायदों, बेनगोरा नार्जारि, इउजि ब्रह्म बिथांजोंबो आं सावरायदों जे जातीय इन्टारेस्टआव जोङो हाबा मावलांनांगोन। आरो मालाबा जातिनि सार्थआव रल लानायाव जोङो गोबां खोथाखौ जोङो रिक्स लानानै माने हाबा मावनो गोनां जायो। सान्तिनि बाथ्राखौ जों बुंदों, सोरबाया असान्ति बाथ्रा बुंदों, सोरबाया हिंसानि बाथ्रा बुङो, जों अहिंसानि बाथ्रा बुंदों, सोरबाया भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों, जों नन भाइलेन्सनि बाथ्रा बुंदों, जोङो डेम'क्रेसिनि डेम'क्रेटिक सार्थनि बाथ्रा बुङो, सोरबाया नन डेम'क्रेटिक खोथा बुंदों। दा बेयाव मा उद्देश्य लानानै बे खोथाफोरखौ बुंदों, बेफोर भाइरेलजों बेफोर माने भाइरेल खालामनानै सोरबाया गाज्रि खोथा लिरोबाबो, सोरबाया गाज्रि भाषा बुङोब्लाबो, आंखौ सोंखारिब्लाबो हारि दानायनि थाखाय, हारिनि सार्थनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेसन, सान्थि गायसननांगौ, एनडिबिनि जेंना जेंसि सुस्रांनाय, बिथांमोननि केस, बिथांमोननि जेलाव थानाय जोंनि बिदा फंबायखौ लाबोनांगौनि थाखाय भारत सरकारजों, आसाम सरकारजों नेसनेल जि मोनसे कमिटमेन्ट दङ, बिनि आधाराव जि खामानि मावनांगौ बेखौ एबसुआ एक बिन्दुबो दोरोदा। दाथ' मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां मिथिनि गेजेरजों मा क्लेरिफिकेसन होखो नोंथांमोना निस्सय जोबजासिम नायनानै बुजिखादों आरो मिथिखादों, नङा होमबा? दा जाय हक, नैबे भिडिअनि सायाव आं नैखौसो बुंनो सानदों, अर्थात नैबे दिपेन बर' सार बुंनायनि सायाव नैखौसो बुंनो सानदों। बबे समाव दिपेन बर' सारा मा बाथ्रा बुंबोआमोन बेखौ दायो दिपेन बर' सारा गोसोआव गैला, अर्थात बावगारलांबाय, नङा होमबा? दा नंगौ, बयबाबो बावगारो, नाथाय रेकर्डिंआ सोरनाव दं आरो सोरनाव गैया बेखौथ' मिथि मोनला दा। अब्ला दिपेन बर' सारा अर्थात बे रेकर्डिंआ दिपेन बर' सारनि आखायाव गैयामोन आरोखि। दा बेखायनो बे रेकर्डिंआ थायोब्ला बै जिथुनाखि बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारी, दा बिथाङा माने संसार नाङै भाइरेल जागासिनो दङ। सासे आइजोजों 40 लाख थाखा जाजानाय बा सोरबा हिनजाव मानसिनो 40 लाख थाखानि सना रुफा बायना होनो, दखान लुना होनाय, नै बिनि सायाव माने गावहा भाइरेल जानानै गावखौ चिफ एडिटरनिफ्राय जिखुनु बड'लेण्ड रादाबनिफ्राय बिथांखौ एरननायनि जाहोनाव बिथाङा दिपेन बर'जों रायलायनाय कल रेकर्डिंखौ बा अडिअ रेकर्डिंखौ ससियेल मिडियानि गेजेरजों हगारनानै होदोंबो जानांगौ। दा बे
जि जाबाय थांबाय नाथाय नैबे दिपेन बर' सारा बिटिआर एकर्डजों गोजोन फैयाखै आरो बे बाथ्राखौ फेरेंगानाव अर्थात रनजित बसुमतारिनाव सोंनांगौ होननानै दिपेन बर' सारा बड'लेण्ड रादाबनि चिफ एडिटर मैखोम बसुमतारिखौ सोंलु खालामनो होदोंमोन नङा होमबा बर'फोरनि गेजेराव मोननै आफाद सोमजिनायनि जाहोनाव बर'फोरनि गेजेराव बिटिआर एकर्डजोंबो गोजोन गोरोबथाया मोजां जायाखै होननानै दिपेन बर' सारा खुद गावनि खुगाजोंनो बुंदों दा बे कल रेकर्डआ संसार नाङै भाइरेल जानायनि सायाव दिपेन बर'आ दिनैनि दिनाव क्लेरिफिकेसन होदों बे क्लेरिफिकेसनानो जाहैबाय गोसोआव गैलिया बुंदोंमोन जानांगौ अर्थात बे अडिअ'आ फुराना जानांगौ नाथाय बेवहाय माखासे एडिटबो जादों नामा नैबेखौ एसे नायबिजिरनो थाखाय दिपेन बर' सारा खावलायदों आरो एबसुनि गोख्रों खामानि मावनायनि दारै बे गुवारै बेखेवनायखौ नायबिजिरनायखौ थाबैनो संदाननो हागोन होननानै माने दिपेन बर' सारा खावलायदों आरोखि अर्थात जोंबो बेखौनो लुबैयो जे थारैनो बे भइसआ दिपेन बर' सारनि नंगौना नङा आरो नंगौब्ला दिपेन बर' सारा बिटिआर एकर्डनि गेजेरजों गोजोन गोरोबथा जायाखै बा गोजोन एकर्ड जायाखै होननानै मानो बुंनो गोनां जाखो नैबेखौ दिपेन बर' साराबो गुवारै फोरमायना होफिननो गोनांथि जानानै फैगोन आरो दिपेन बर' सारा बुंदों दामदोंब्ला बा भाइरेल खालामदोंबा मानि थाखाय खालामखो आरो मा साननानै खालामखो नैबेखौबो बिजिरनांगोन होनना बुंदों आंनि साननायाव अब्ला रेकर्डिंआ अर्थात दिपेन बर' सारनिबो नंखागौ बायदि मानोना दिपेन बर' सारा खुद गावबो गोसोआव गैला होननानै बुंनानै लादों आरो रायलायदोंबो जानो हानाय दिपेन बर' सारा निउस पर्टेलनि मानसिफोरजों बेफोरबायदि बाथ्राखौ बेखायनो दिनै निउस पर्टेलनि मानसिफ्राथ' अट'मेटिक कल रेकर्डिं लाखाजोबो ना नैबे रेकर्डिंआ दिनै गोसार फैबाय आरोखि माने मोगथाङाव महर होदों दा नाथाय बिटिआर एकर्डजों थारैनो गोजोन गोरोबथाया जामारदों जामाराखै बेखौ रायजो राजाया मिथिगोन सोरबा सासे बबेबा मोनसे पलिटिकेलनि लिडाराबो बुजिजोबा गोजोन गोरोबथाया जामारदों जामाराखै बिटिआर एकर्डनि गेजेरजों बबेबा मोनसे बर' फरायसा आफादानो जा बर' फरायसा आफाद होनबा अनेकथा आफाद दं जोंहा नङा होमबा बर'फोरनि गेजेराव दा बै आफादनि दैदेनगिरिफ्राबो बुजिजोबा आरोखि माने बिटिआर एकर्डजों गोजोन गोरोबथा फैमारदोंना फैमाराखै दा बेखौ रायजो राजायासो मिथिगोन आननाखि जाय मानसियानो बिटिआर एकर्डजों गोजोन गोरोबथा फैदोंना फैयाखै होननानै बुंनो थाङोब्ला पलिटिकेलनि लिडारफ्रा बेखौ मिथिजोबगौबो आरो बेराफारसे बुंनो थाङोब्ला बुजियाबो आरोखि बिथांमोना मानो होनना बुङोब्ला पलिटिकेला मोनसे फल्स नालाय दिनै सैथो खोथाखौ फोसावनो नागारै नंखाय खोथाखौ फोसावोब्ला जेरै सुकुर आलिया मा बुंदों साफ्रोमबो निउस पर्टेलनि मानसिफ्रानो नंखाय बाथ्रा बुंग्रा आरो पलिटिकेलनि खिथु होसोग्रानो अब्ला पलिटिकेलनि खिथु होसोग्रा निउस पर्टेलखौबो फोथायजाया होननानै सुकुर आलिया बुंनो गोनां जादों मानो दा नाथाय जों बेवहाय माने सापर्ट दं गैया बे जोंनि पार्सनेल खोथा नङा होमबा नाथाय दिनैनि दिनाव निउस पर्टेलफ्राबो जोंहा दंमारो साफा सानै होननांगोन फ्रायानो नङा गिदिर पलिटिकेल हान्जाजों बा थांनानै थाबाय थानाय पलिटिकेल पार्टिजों सरजाबना थानानै सिथाबना थानानै माने माखासे सैथो खोथाखौ होनो नागारै दोनखोमा खोथाफोरखौ फोसावो स' बेफोरबायदि खालामनो नाङा दुखु मोनो गावजों गाव बर'जों बर' नङा होमबा जाय बाथ्राया सैथो बेफोरखौ फोसावनांगौ जाय बाथ्राया सैथो नङा बेफोरखौ फोसावनानै जों जेबो लाबबो गैया मुलाम्फाबो गैया मानो होनबा सैथोआ सानसे समाव ओंखारखायो दिनै थारैनो साननानै नायोब्ला दिपेन बर'नि भइस रेकर्डिंआ नंमारगौब्ला दा नायदो सोराङाव फैबाय होननानै जोङो बुंनो हायो आरोखि बा बुंब्लाबो लस गैया होनजायोखि दा जाय हक नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायनि गेजेरजों बा आंनि बुंनायाव माबाफोर गेना गोरोन्थि मोनदोंब्ला निस्सय निमाहा होगोन होननानै आं नोंथांमोनाव गुरैयै गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामहरो मानोना सासे नोंथांमोननि गेजेराव आंबो सासे बर' सुबुं नोंथांमोननिनो आंबो बिदा फंबाय हिसाबै थांनानै दङ नोंथांमोननि थाखायनो आंबो नोंथांमोननिनो फिसा महरै आंबो दिनै बे संसाराव आगान होदों नङा होमबा बेखायनो गेना गोरोन्थिया बयहाबो जायो जुदि बिनि गेजेराव गेना गोरोन्थि जादोंबा आङो अल बड' स्टुडेन्ट इउनियननिफ्राय गुरैयै गोरबो सिंनिफ्राय आङो निमाहा बिहरनाय थाबाय दा बेजों लोगोसे दिपेन बर' सारा बा अल बड' स्टुडेन्ट इउनियना बे रेकर्डिंनि सायाव गोख्रोङै बिजिरनानै थाबैनो क्लियारिफिकेसनखौ होफिनोब्ला मोजां जागोन होननानै आं जोबथारनायाव खावलायनानै दिनैनि भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन अब्ला नेनानै थादों नोंथांमोना।